फिन आरोबाव गेलेमु बिथिङाव बिटिआर ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सरकारजों खुंजानाय 24थि सीमान चेतना पूर्वोत्तर गेलेनाय बादायलायनायाव बिटिआरनि चिरां जिल्लाया मुं सोरजिनो हादों। थांनाय 30निफ्राय 1 एप्रिलसिम गुवाहाटीआव खुंजानाय 24थि सीमान चेतना पूर्वोत्तर गेलेनाय बादायलायनायाव चिरां जिल्लानिफ्राय सा 54 लाइमोनफ्रा बाहागो लानो खाबु मोन्दोंमोन। बे गेलेनाय बादायलायनायाव बर' हारिनि लाइमोनफोरा सनानि मेडेल, सिलभार मेडेल आरो ब्रन्ज मेडेल मोननानै बिटिआर ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि 100 मिटार खारनाय बादायलायनायाव जानमणि रायआ सनानि मेडेल, 200 मिटार खारनाय रुपाबाला बर'आ सनानि मेडेल, शर्टपुट थ्र'आव अन्जु नार्जारिया सनानि मेडेल आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हादों। गुबुन फारसेथिं काबादि बादायलायनायाव सिलभार मेडेल, हिन्जावसाफोरनि रिलियाव सिलभार मेडेल, हौवासाफोरा ब्रन्ज मेडेल मोननो हादों। टीम मेनेजार रुबिराम नार्जारि आरो टीम कच सुमित्रा बसुमतारीनि गोख्रों नाजानायाव चिरां जिल्लायाव गोग्गानाय लाबोनो हादों।